नायवी नायदियामो भिडियो अमरपुर ब्लॉक नि पाहाड़पुर पंचायत नि धनंजय पारा थांमानि लामा धनंजय पाराव थाङै दंबायो चिनि तिप्रा मथानि तांकस्रां आदंरक तै चिनि तांकस्रां बुखुग्रक नायवी नायबायदि धनंजय पारा थांमानि लामप्रा लाम लामा रक बाहायबो बतुरते चिनि ब्रै रक तिप्रा मथानि आदंजुग्रक कष्ट मस्त खायबै अर्गनाइज खाय दंबायो आयां धनंजय पारानि चिनि तिप्रा मथा प्राइमारी बाय कम्युनिकेशन खायनानि थाङै दंबायो पाहाड़पुर पंचायतनि धनंजय पारानि लामा धनंजय पाराव थाङै दंगो तिप्रा मथानि आदंरक।